guys, welcome back to my channel in my new video. So guys, ayo गरम दिनै सानदुङा माने जोंहा फुख्रिखौ दै सारदों आरो मेसिनजोंहाय नाखौ मोनला नालाय ना थाइलेण्डखौ माने हाननानै दोनथायसै होननानै दायोहाय दै सारगासिनो मोसानाया मेथाइ सारनो नागिरदों उन्दुलागासिनो ओमफ्राय बेखौनो हटेल लांलागासिनो नायलांदो गाइस दिनै भिडिअखौ नाखौ मोनगोन ना मोना ओमफ्राय मुथुथु जालायबाय एफा गिदिर दैयाना एक घन्टासोनि उनावसो माबागोन बियो चिन आयो रानहांबायना एसे ना मोनला बे Bikin जासिगोन ना मै मारैथो जायगायानो गैया नालाय हानजालि जायगायानो गैया बोरैबा गारबायना हाखाव जाबायलै Bising जानायखौ नुवाखै राननायखौ ओंख्रि जानांगौलै खर'खौसो जानांगौ ना पिंकी औ जानांगौ थाइ थाइ नालाय बेयाव थांनो हामा बरिया साइस नुखायो जानो गैयाव फानबाय रायजोला बोरैबा बायनायाव बेसेबांमोन जाखांनानै बोथोरगासिनो बिसोर सानैजोंनो गामिनिखौनो लांदो आं दाख्लै लांखानायसो जोंनाव दंहैयो गोलावा हा जिबजेन एखेसो नुबायना जोंखौ एके 11 11 होनलाय
Wow. Nah, yan ganda. Ayah, istilah sanjang. Gaya naya gaya be. Lah aja. Sini pokri bisil na tapir ke. Thuyigin bisil monniल' dङ होनजाबायना. बैदियानो दे नोगोद जाबावदोंसो. नोगोद मोनजाबायना बिदिखौ. जानाय नङा. नाय गैया इसोर इसोर. Sesas nuina, mas. Bisa kilo begini nanti lagi. Bisa mungkin betul babu. Kilo berat. Sisa nih betul. Mau wasibu, ni mau dong. Dan syukur dan syukur dan mau. Rule sih dah. Mau ada boleh. Kau tiba sih? Ni le. Angla betul ni macam ni. Ini log ya. Kadang lo krem Mau sini. Angla ni macam. Adrek saya dah lantai isi kau ni kalau nak tu. Masih.